खोनासं दैदेन औ नोंखौ आं अनेक बाथ्रा बुंदों आं नोंखौ बुगोनबो बुंदों आं नोंखौ बुगोनबो माने बिसिखौ बुहोबाय नोङो हो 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 नों बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन ना बुङाखै नोङो बुंदों। हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोनाथ' फेसबुकाव बा इउटुबाव नुखाबायबो जानो हागौ आरोना नैबे भिडिअखौ आरो गोबाङानो आंखौ सिनजादों फंबाय खानाय सिनजादों होननानै बुंहरबाय थादोंमोन ना दा फाइनालि खानायखौ सिनजाबाय आरोना नै एसे सिम्पोलनो सिनजालायबाय खानायखौ ओमफ्राय नायनोसै माला लावलायो ओमफ्राय बयबोथ' मिथिखाबाय जानो हागौ आं दिनै इसोरनि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना आदा मैदोमनि इउटुब चेनेलावबो नुखाबाय जानो हागौ आरोना भिडिअखौ आदा मैदोमनिफ्राय लानाय जाबाय आरोना बिनिफ्राय जाय आंनि भिडिअखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि भिडिअखौ नुवाखैबा नैबे भिडिअखौ फार्स्टआवनो नायनानै लाग्रो आदा मैदोमा मा बुंदों दैदेनखौ नोंथांमोना नैबे भिडिअआव फुल नायबानो मिथिनानै मोनगोन आरोना आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि ब्लग चेनेलनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लिंकआ आरो थांनानै थाबैनो साबसक्राइब खालामनानै 1K साबसक्राइबार कमप्लिट खालामनानै हैदो आरो बारा नांला 50 साबसक्राइबारल' नांसिगौ आरोना नोंथांमोना थांनानै साबसक्राइब खालामनानै हैदो आरोना थाबैनो आरो ओमफ्राय आं अबेयाव फैनानै भिडिअ बानायदों होनोब्ला नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय एसे भिउखौ बरिया जाना दङ आरोना नै नायदो खोनासं दैदेन औ नोंखौ आं अनेक बाथ्रा बुंदों आं नोंखौ बुगोनबो बुंदों आं नोंखौ बुगोनबो मानो थाखाय खोनासं औ नों सासे जाम्बा नोङो बिसायाव स्कप मोनलायनाय मानसि नोङो सासे हो नोङो मोनसे नोङो मोनसे बड' फिल्म इन्डास्ट्रियाव नों खामानि मावग्रा मानसि नोङो साला नोङो बे मोनसे फिसा फिसौ भिउसनि थाखाय फिसा फिसौ मानसिनि थाखायनो नोङो बेफोरबायदि जानला मोनला नोङो गावनि फेमासनि थाखाय सोरबा भिउसनि थाखाय नों बेफोरबायदि जानला मोनला खालामनो हागोन नामा नोङो बिदि नङा ना नङा आं भिउनि थाखायबो बानायाखै माने ओरैबायदि जादों माने आंखौहाय आंनि हिनजावाबो बिराद प्रेसार होदों आरो ना नोंलाय माथो गावखौनो माथो गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय गावखौनो गाव गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय बेखौनो हो आं जेबो रोङा गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादोंब्रा नोङो बुजिबाय दा औ बेफोरबायदि देखायबाय थानाय जादों नोंना ओंखायनो होनदों आङो निजेनि लेभेलखौ निजेनो लाखिनो सोलों जेब्लायबो मिथिबाय औ नोंखौ बिसोरजों भिडिअ बानायबाल' नायो बिदि नङाब्रा नोङो निजेनो नों आवगायलांब्रा निजेनो आवगायलां थै नों मानो बिदि खालामबाय थायो नोंखौ बुंनो गोसो जाया बुंनांगौ बायद' जायो मानो नोङो बिदि निजिराखौबो आयेन दङ बिसार दङ गासिबो नोङो बिदि पार्सनेल एटाक खालामहैनाङामोन आं बेखौ बाथ्राखौ बुंबाय थादों मिथिबाय बुजिबाय नों जे बिसिखौ बुहोबाय नोङो हो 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 नों बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन ना बुङाखै नोङो बुंदों बेफोरबायदि बाथ्रा बुंनाब्रा नोङो बिदि नङाना नोंनो आयेन दङ बेजों लोगोसे नोंहा रायजो राजा दङ माबा मोनसे दङ बिजिरगोन सोरबा बिजिरगोन हा बेफोरबायदि सोरबा सासे मानसिखौ बिदि एटाक खालामहैनाया थारमाने जोंनि मानसि माहारिनि बिदि माबा जानो हाया जोंनि आखु जानो हाया बे बुजिबाय आरोना नों माने भिडिअखौ खोनासंब्रा नुबाय थाबाय आरो जाथि खुरमायाबो बिराद प्रेसार होबाय नों दैदेन बेफोरबायदि बेफोर औ नों सासे सिलिब्रिटिबा नोंहा सासे सिनायजानायबा सोर खनजिता सोर दैदेन इगनर खालामना नों हारसिङैनो खुद खालामना नों मानो इसोरजों लोगो जाबाय थादों नोंलाय नों हारसिङैनो खुद खालामना नों मानो निजिरामोनखौ हमदों नों मानो निजिरामोनजों भाइरेल जाबाय थादों नों मानो माबामोनजों मा होनो थग्रोनमोनजों मानो भाइरेल जाबाय थादों नोंलाय आंथ' दा बिसोरजों गैला आं सिगाङावबो गैला आं लोगो जालाबो नों निजे सानब्रा खोनासं नों निजे सान नोङो थग्रोन मोना मैया फैदों खनजिता मोना मैया फैदों निजिरा मोनहा बा मैदोम मोनहा मैया फैदों नंगौ नङा खिन्थु नोङो जे नोङो गोदो गोदाय फैदों नों बेखिनि नों एटिटिउडखौ नों लाखिनो सोलोंब्रा निजेनि एटिटिउडखौ नों लाखिनो सोलों खिन्थु नोङो सोरबा नोङो नंखाय बाखाय मानसिया जुदि सोरबा भाइरेल जादोंब्ला बिनि थाखाय नों नांलायगोन नामा नों जाम्बा नामा नों नांलायनांगौ माने माबायाबो आदा जेम्सआबो दाख्लै बादा हरखादोंमोन ओमफ्राय आङो माबा सिगांनि बै दावराव जानायाव बादा हरखादोंमोन ओमफ्राय दाख्लैनि समावहाय आङो थानो हाथाराखिसै आरोखि आंखौ बेबायदि माबानायनि जुनै ओमफ्राय न'खरनि मानसियाबो नोंखागौ बेयो होनजोब्बाय नालाय दाना बावहाय लाजिनानै आं बेखौ जेखि आं खालामहैदों आरो ना नङाबाथ' आं सिरि थानाय मानसिमोन दैदेन खोनासं औ आङो नोंखौ भिडिअ खालामदों खोनासं औ आरो नों मोजाङै रेकर्डखौबो आंजों मोजाङै रायलाय आंनाव रेकर्ड जादों दे मोजां रायलाय नों खोथाखौ माने मोजां रायलाय आंजों दे खोनासं औ औ गासिबो भुला गोरोन्थिया नोंनियाव दङ मानो खोनासं नों गथ' गोरलै नंला आरो नोङो बड' फिल्म इन्डास्ट्रियाव सासे खामानि मावबोनाय नों सासे मानसि नों बुजिबाय दा दा नोङो बैखिनि सनमानखौ नों लाखिनो सोलोंब्रा नों मानो बेफोरबायदि खालामबाय थादों नों गावनि सनमानखौ लाखिनो सोलों नोङो हो सोरबा भाइरेल जादों मानसि सोरबा निजिरा सोरबा मा बिसोरजों बानायबाल' भिउस फैयाब्रा नोंखौ बयबो मानसिफ्रा नायो नोंखौ मोजां लामाजों आगान सुरजानोसो लुबैदों मानसिफ्रा दा नों सोरबा निजिरामोनजों नांलायनो सोरबा थग्रोनमोनजों नांलायनो सोरबा खनजितामोनजों नांलायनो होआखै नोंखौ मिथिबाय बुजिबाय
नोंखौ मोजां लामाजोंसो थांनो होबाय थादों नोङो मानो होनोबा नों बर' इन्डास्ट्रियाव बहुद खामानि मावबोबाय नोङो हा आङो भिडिअखौनो आङो ब्लग भिडिअ माबा भिडिअ बानायनायखौनो आं बन्द' खालामसिगोन एबार नैबे मोजां जायोब्ला मानो होनब्ला आङो केमेरा एडिटिं खामानि मावग्रा मानसि आं सिगां मावग्रा मानसि आं बेखौनो मावनानै थासिगोन एबारनिफ्राय ओंखायनो जिखुनु जाया खोनासं दे औ बहुत मानसिया रागा जोंदों दे खोनाबाय खोनासं आङो खनसिना मोननि जेबो माबाबो गायखाला न'आवबो माबाबो गायखाला थग्रनानो आंखौ बानायलांखादों नालाय औ जिखुनु जाया थग्रनानो आंखौ जिबायदि खालामलांखाबाय थग्रननिफ्रायसो जाबोदोंना दायाथ' ओंखायनो जिखुनु जाया ओंखायनो सोर थग्रोन सोर खनजिथा इगनर खालाम निजेनो खुद निजे खालामनो सेस्था खालाम मिथिबाय सोरबा थग्रोननि सायाव बा सोरबा निजिरानि सायाव बेफोरनि सायावहाय इसिबां माने माथा मारिनांगौनि लाब गैया मिथिबाय ना बुजिबाय निजेनि सायाव निजे फकास खालामबाय था आं नोंखौ बेखौनो बुंबाय थादों जेब्लायबो बेखौनो बुंगोन आं नोंखौ मिथिबाय मानसिफ्रा गाज्रि मोनो गाज्रि बुङो नों साला नोङो सासे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव नोङो किसुमान नोङो रल लाबोनाय सासे मानसि नोङो हा साला सोरबा बेफोरजों माने नांलायनो थाखाय नों समाय नामा बिदि समायामोन ओमफ्राय होमबा माथो नोंलाय माथो थानो हायैयाव नांलायफ्लांनाय जाहैबाय थायो ओमफ्राय नोंलाय माथो गावखौनो माथो गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय गावखौनो गाव गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय बेखौनो आं जेबो रोङा गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादोंब्रा नोङो बुजिबाय दा बेफोरबायदि देखायबाय थानाय जादों नोंना ओंखायनो होनदों आङो निजेनि लेभेलखौ निजेनो लाखिनो सोलों जेब्लायबो मिथिबाय नोंखौ बिसोरजों भिडिअ बानायबाल' नायो बिदि नङाब्रा नोङो निजेनो नों आवगायलांब्रा निजेनो आवगायलां थै नों मानो बिदि खालामबाय थायो नोंखौ बुंनो गोसो जाया बुंनांगौ बायद' जायो मानो नोङो इदि निजिराखौबो आयेन दङ बिसार दङ गासिबो नोङो इदि पार्सनेल एटाक खालामहैनाङामोन आं बेखौ बाथ्राखौ बुंबाय थादों मिथिबाय बुजिबाय नों जे बिसिखौ बुहोबाय नोङो हो नों बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन ना बुङाखै नोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाब्रा नोङो बिदि नङाना नोंनो आयेन दङ बेजों लोगोसे नोंहा रायजो राजा दङ माबा मोनसे दङ बिजिरगोन सोरबा बिजिरगोन हा बेफोरबायदि सोरबा सासे मानसिखौ बिदि एटाक खालामहैनाया थारमाने जोंनि मानसि माहारिनि बिदि माबा जानो हाया जोंनि आखु जानो हाया बे बुजिबाय बेफोरबायदि एटाक खालामहैनाया नोंबो साननानै नाय नों सासे मानसिखौ जों जुदि ज' थांनानै नोंखौ जुदि सावरायालासिनो जोंखौ जुदि मारपिट खालामबा नों माबायदि मोनगोन नोंजों जेबो कमप्रमाइस जायखिया आङो माने जोंनिया भुल जाबाय होननानै आङो कमप्रमाइस खालामनो होननानै आङो मैयाबो आङो हरनि 8टासिमनिफ्राय बिसोर फैयाखै ओमफ्राय दिनैहायबो आङो हर 10टायावनो सफैनांगौ गोनांमोन 10टायावबो फैबाय ओमफ्रायो बिसोरो माबायावसो फैदों आरो 3टायावसो फैनानै दा रायलायलायबाय जोङो रायलायलायनानै माने कमप्रमाइस जाथारा जाहैदों ओंखायनो जिखुनु जाया आं मोनसेल' खोथा बुंगोन दैदेन नोंखौथ' आङो एक्सुवेलि आं रागा जोंदों मानो होनबा बिदि मानसिखौ बिदि पार्सनेल एटाक खालामनानै निसय आंनि मा जायो मा जाया बे बेलेग बाथ्रा आंनि जेबो जाया नोंबो आंनि जेबो जाया दै मानो होनोबा बिदि पार्सनेल एटाक खालामनाया जोंनि बिदि आखल जानो हाया दे मिथिबाय ना मानो होनोबा जोंनि सायाव आयेन दङथ' नङा होमबा मानसि सासेखौ जों बिदि माने एटाक खालामहैनाया जोंनि आखु जानो हाया थारमाने बेखौ माने बयबो गाज्रि मोनो आरो नोंखौ बयबो होनदों गाज्रि होनना नंगौ नामा आं सानखादों आङो जेखि जाया जाथोंसै होननानै आङो डाइरेक्ट हिनजावफ्रासो हिनजावजों बुलायनो हायो होननानै आं डाइरेक्ट हिनजावखौ थिनखानाय आरो नोंनि माथोआ खोनाबाय थादोंना नोङो बु हो होननाया नोंनि माथो खोनाबाय थादोंना डाइरेक्ट माने बिसोर सोबाग्रोखादों आरो सोबानायाबो दाथ' बेथ' फुटेज ओंखारासै दा नोंनिसो फुटेज फुटेजआ दङ आं माने भिडिअखौ हगाराखैसै माने आं थानायाव दिन्थिदों माने सोबाग्रोनाय गासिबो भिडिअ दंजोबो ओंखायनो आं नोंखौ बेखौसो बुजायनो नागिरदों खोनासं थानायाव आं गथायखादों सोबानायखौ हिनजावखौ सोबानायखौबो नोंखौ आं बेखौसो बुजायनो नागिरदों बेफोरबायदिजों नांबाय थानाङा मोजां खामानि मावदों मोजां खामानि मावनानै आवगायलांबाय थाब्रा बिदि फिसा मोनफ्रोमबो मासे नोंनि भाइरेल ओंखारबाय थायोबा नोंनि माबा मोनसे ओंखारबाय थायोबा मानसिफ्रा गाज्रि मोनसै आङो बुंनो सानो आदा माने मानसिफ्राबो माने आंखौल' बिराद बुंहरो आरोना दिनैसिमाव माने आंहा बयखौबो सिनायजोबनाय नालाय आरो ओंखायनो होनदां नोंखौ मोजां लामायावसो फैजानो लुबैयो मानसिफ्रा रायहरनाय माने मा नोंखौ मोजां लामायाव फैजानो लुबैयो बेथ' सैथोब्रा माने आंखौ मोजाङाव फैजानो लुबैनानै जेनेबा आंजोंहाय बयबो मानसिफ्रा बुंहरो नालाय ओमफ्राय माने सानो आरोखि आङो ओमफ्राय बैफोरबायदि मानसिखौबो माने एसे बुंहरबा मोजां जागौमोन खोमा साननानै आङो नाम्बार जासिलाबायो माने बिसोरखौबो एसे बुंहरदो नामा आदा होननानै अनेक मानसिफ्रा आंखौ बुंहरदों दहाय चिरांनिफ्राय फन हरदों न'आव थांनायावहाय सुसान दा फन हरदों जिसा समफ्रामारिखौ सिनायो जिसुआथ' आं
आदाजों सिनायलायखायो जों नाम्बारबो दंलायखायो इनि न'खरनि मानसि आंनाव दहाय फन हरदो बोले होनहरदों डाइरेक्ट बोले इनि न'आव थांनो नामा मा जानला मोनला माबा फैदों माने मेसेज फैदों बिदि जानला मोनला इदि सानफ्रामबो इनि भिडिअ नायबाय थानो बायोना अनेक मानसिया अनेक गाज्रि मोनो मिथिबाय बेफोरबायदि नङा ओमफ्राय खोनासं दैदेन आंनि फना अलरेडि रेकर्डआव दं दे खिन्थु मिथिबाय दा ओमफ्राय जिखुनु जाया नोङो होन बेखौनो नोङो कमप्रमाइस खालामनो हायोबा नों कमप्रमाइस खालामनो हाला दाया अलरेडि टटेलि नोंनि मानो नोंनि ससियेल मिडियाआव जिबादि नुदों नोङो होनदों बु नङा होमबा बु हिनजावफ्रासो बुनो हायो बु नङा होमबा नोंनिफ्राय एडभाइस होनाय जादों ना जायाखै बे खोथाया नोंनिफ्राय एडभाइस होनाय जादों बोले बु नङा होमबा माने बांद्रायबो जेननांगौ गोनांथि गैया माने आंनाबो हिनजावखौ सोबानाय मानाय दंखायोमोन नालाय बे बेलेग बाथ्रा खोनासं सोबाग्रोनायनि भिडिअ फुटेजखौ जों होखादों आरो नाथाय सोबाग्रोनायनि भिडिअ फुटेजखौ दिनै पाब्लिकफ्रा नुवाखैना दिनै गासिबो नोङो निजोराखौ बुनायसो फुटेज नुबाय थादोंना बयबो आं हगाराखैसो हगारबाथ' आं माने हगारलायला होननानै माने दा नों मानो नोंनि हिनजावनि सोबा जानाय फुटेजखौ नों माने एगारनो हायाखै नों मानो निजोराखौ बुनायखौ नों मानो एगारनो हाखै होमबा सानना नायदो बे माने खनसेनो लाइभआव फैदोंमोन बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय कल रेकर्डआव मा बुंदों आदा मैदोमा थ' गोबाङानो नुखाबायबो जानो हागौमोन आरोना आदा मैदोमनि इउटुब चेनेलनि गेजेराव नुखाबायबो जानो हागौमोन आरो नुवाखैबाथ' आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नुबाय आरोना नोंथांमोना आरो दा दैदेनखौथ' बयबो सिनायखायो होननानै मिन्थिखायो आरोना गासिबो मिन्थिखायोआनो दैदेनखौ मानो होनोब्ला सर्ट कमेडि भिडिअ बानायै बयबो सिनायखाजोब्बाय दा दैदेनखौ ओमफ्राय दा दैदेननि सायावल'सो बयबो बुङो नालाय मानो होनब्ला दैदेनखौ बयबो सिनायो नालाय बांसिन बेनिखायनो दैदेननि सायाव कमेन्ट फैयो आरोना दा ओमफ्राय दैदेनाबो बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखादों कल रेकर्डआव ओमफ्राय दा मैदोमाबो बुंदों कल रेकर्डआव मानो थाखाय गावखौ बांसिन बुंदों दैदेनखौ मानो बांसिन बुंदों पाब्लिकफोरा बिनि सायाव मानो बांसिन कमेन्ट खालामदों बेयाव बयबोथ' मिन्थिखाबाय आरोना मानो होनोब्ला दैदेनखौ सिनायो नालाय दैदेनखौ मोजां जागोन होननानै बा मोजां जाथों होननानै बयबो बेफोरबायदि कमेन्ट खालामदों आरोना आरो दिनैनि आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै कमेन्ट बक्सनि गेजेराव कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरो नोंथांमोना जोंनि हाजोनि भिउखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरो नैबे खनसे नायनानै लाबावदो हाजोनि भिउखौ खनसे नायनानै लाबावदो आरोना हाजोनि भिउखौ माबायदि नुदों नै हाजोनि भिउथ' नंला नैबेयाव जोमैखौ माबायदि नुदों माने जोमै गुफुर एखेबारे ओरै निला हाजोनि अख्रांनि कालार निला ओमफ्राय ओरैजाय हाजो माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामना खिथाहरदो आरो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय BSNL टावार आरोना अरुणाचलनि ओरैजाय अरुणाचल गोलैयो ओमफ्राय नैबेनो BSNL टावार आरोना अरुणाचलनि बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो चेनेलखौ जुदि सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय